मैयानिफ्राय साननैनि हाबाफारिजों जानाय कामरुप नोगोरमा जिल्ला सिने आर्टिस्ट एसोसिएशननि 6थि बोसोरारि जथुम्मा आरो गेट टुगेदारनि दिनै जोबथा सान एबा गेवलां मेल। सा गुवाहाटीनि सिला महैखाथि बाथौगुरियाव जानाय बे जथुम्मायाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो BKWSCनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा। बिथांजों लोगोसे BKWSCनि EM अनिल बसुमतारी, गाम्बारु बसुमतारी बिथांमोनाबो बाहागो लायो। लोगोसे नुजाथिबावो गोबां मानगोनां सुबुं, महरगिरि आरो हारिमु मोजां मोनग्रा सुबुंफोरा। आहम गावनि खाथियाव बाथौपुरि महैखाथिनि जानाखि बर' रायजोनि मोनसे गोजाम जायगा, बे मोजां मोनसे ओनसोल, बेवहाय कामरुप मेट्र'नि 6थि बोसोरसालिया जानि आर्टिस्ट मिट, लोगोसे बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशननि जानाखि गेट टुगेदार मिट, दिनै गेवलां मेल, बेवहाय सेन्ट्रेल कमिटिनि जानाखि प्रेसिडेन्ट बिथाङा सफैदों, नेरसोन बर', आगोलनि डिपुटि स्पिकार बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल आरो चिफ गेस्ट हिसाबै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा सफैदों। जोंनि काउन्सिलनि मासिगिरि चेयारमेन गाम्बारु मुसाहारि आरो जों गोबां बिबानगिरि बेहाय सफैनानै दिनै जों गावनि गेजेरजों सावरायबाय थादों। ओरैबायदि मोजां बे ओनसोलाव बर' रायजोफोरनि जानाखि जयै थानाय, बर' रायजोफोरनि जा रांखावरि बिथिङाव, सोलोंथाइ बिथिङाव, लोगोसे बेनि बर' रायजोफ्रा जाबायदि मोजाङै रायजो जाना दङ, जोंथ' मोनसे गोमोदों। दिनै हरखाबनो मैयानिफ्राय जोङो बे जानाखि 6th एनुवेल आर्टिस्ट जानाखि मिट, बेजों लोगोसे बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशननि दैदेनगिरि बिथांमोना बे जायगाखौ सायख'नानै दिनै आसामनि बुहुमनि बर'फोरखौ बे ओनसोलनि बर'फोरजों जानाखि सिनायथि होदों। आं बेहाय मोनसे जोबोद गोजोनदों। बेनि जानाखि रिसेपसन कमिटि प्रबिन ब्रह्मनि दैदेननायाव जानाखि रिसेपसन कमिटि, बिथाङा आफादगिरि, बिथांनि दैदेननायाव जा मोनसे मोजां रिसेपसन, आं सानो बड' सिने आर्टिस्टनि दैदेनगिरि बिथांमोना मैयानिफ्राय लोगो मोनदों, दा दिनैबो लोगो मोनदों, दिनै अपेन मिटिं। फैनाय दिनफोराव बिथांमोना बे ओनसोलाव बोरै आरो साबसिन हामसिन गुबुननि बर'फोरजों बोरैहाय मोगा मोगि खालामना होनो हायो, बेखिनिखौ बिथांमोना नाजाबाय थादों। खोनानानै आं जोबोद गोजोनदों। आं सासे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि EM हिसाबै आं जोबोद गोजोनदों। नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बे हाबाफारिया जाहाथे बुहुमनि बर'फोरखौ मिथिजोबनो हायो, आं